मोखांना बघ जबा अंकरता हाबू बागरा हानि बुसानो मोखांना बघ जबा अंकरता हाबू बागरा Lugu chungrai da lama te hi mui man thai na ri na phaida Lugu chungrai da lama te hi mui man thai na ri na phaida Sini hanu tui jum thungjaka Bom hani bu thai bum bul makha Sini hanu tui jum thungjaka Bom hani bu thai bum bul makha Bagara se hanu tui manai gidi tikangwai yoma mansina Bagara se hanu tui manai gidi tikangwai yoma mansina Hani pasano mokhangna bag Bolakha ache din bolakha sono jo bolakha ache din bolakha sin satele jakha sin pomja di kamka sin satele jakha sin pomja di kamka tama joraba kai sokha borok no borok nuglaya borok no nai nai se borok satokhe borok kharsina borok want to go nagi no Hani kirimanayam hatani borono tijona naika Hani tong hani kirimanayam hatani borono tijona naika Bishabonaika bishibanoka Bishabonaika Bishiganoka Ele soy Maria Ele soy Maria Qué bonito la doña Qué bueno diría Qué bonito la doña Qué bueno diría Hani Bashano con la bade Hani Bashano con la bade Hani Bashano con la bade Bagrani tui phangba edisiwo direct phan ungna kok borok no elembago जों जतन गाहाम करंखे तलखे कोनो एक्सीडेंट होंगे आजाद अमा हाइके जों चिनि रेली न सेइमानि चिमे पाइथाक जरा पार खालिने बागै जों नालेने दिनै आं अमन सानाने मोसुबो चिनि एम चिनि गोल जे जागावो जों थांनि मोसुबो ग्रेटर टिप्रालेन्ड जों मानानि मोसुबो जों ओ लामानो सिनानि नांनाय ओ गाड़ी न सिनी नांनाय ओ ट्रेन न जों सिनी नांनाय खोना जों 27 तारिख ट्रेन दिल्लीआव थांलायनाय दिल्ली अभियान दिनै 27 तारिख दिल्ली अभियान थांलायनाय 7टा टाइम तामानि जराव किन्तु 2 तारिख कावै थांखांगे ब गुवाहाटीआव फैनाव ट्रेन बा थांबायनाय दानिके ब दिल्लीआव थांयाव ट्रेन थिक बायके जुदा कलकाताआव फैनो सगैफैनाय बायके निनि तामसनाय गोबांमा ट्रेन स्टेशन दङ आ जायगा सगैफैनाय किन्तु दिल्लीआव सयाखैनाय थिक बहायनो गोबांमा चिनि त्रिपुराव आंसि साको और जायगा सबनाय हाय होनै साफायनाय गोबांमा दंनाय किन्तु चिनि द फायंनानि लामा हंके बुबाग्रासि
Cini right train, cini right lama hingke bubagra. Sing bubagra ni simisi cini jeto payong mani lama wo sing sawi manai. Kintu juda jaga wo sing tesiu sabani hai. Delhi thangna hi train kamane chi Kolkata ni train ham safar karna Bangalore ni train. Nung Bangalore no sok sinai. Tini omai ke cini di prasa ni bisiwa kebang ma Delhi thangna hulai juda wo yakai rozau mani kebang ma sing nukha. Tabo cini cai ane cai cikang sanai cini ponang kenang iya medication samani. Tabo sing di prasa thansa mani jora bisi pai thak 2021 ni pai mani jora hingke ceng di prasa te bu thansa ni mari bangre ngui tongu cini yomna ni lama bu sing sampawi tongu. Tabo cini je thansa no nubui. Sungno jekpasi maro sinai, jekpasi sungma sinai oma hajar ngui tongui. Tabo kubangma political leader ro, sungno jara nosto khaine ro chini jora no paine ni nai tong. Jora pai baike lai ro mana. Tabo chini white hair ro, tabo si jos barai tongu, tabo si phan barai tongu. Kintu o phan barai tong pro no pote pol phem lagui. No mane oma hai chakiri ro nai, ni oma hai business khajana chot suro nai, no tendering ni ব্যবস্থা khaine. Oma hai kebang ma, tabong nog roi tong PMY. Sini di prasarok, bai thangni manthai, bai thangni naikol Mumbai, শাসন, সাতক জাগবানি, পিতক জাগবানি, বেবাক, উংসকা manthai, mania. Raida tongmani manthai phana sung manliya sal thugoi sung satok jago rupre jago buprak saprak khlaijago rape khlaijago bai thangni manthaini kokno sanai thangkangkai সাম্প্রদায়িক বিচ্ছিন্নতাবাদী শান্তি সম্প্রীতি বিরোধী হিমজাগো তিনি 70 বছরনি হলো সিসালাইখা এই সিসালাইমানি 2021 সাল ফাইই চিনি বুয়াগ্রা প্রদ্যুৎ কিশোর মানিকনি লওয়াজিমা বাই जों যতন তিনি থানসাং লাইখা थाइसिंगो चिनी ताकु बरमगोनां एम कमल कलै शाखा IPFT बो जोंबाय बाक्सा दिल्ली थांगै ग्रेटर तिप्रालेन नि बागै कक सानानि आरो थानि हाफां रगि थानि चिनी कक मुंनो जों नारुकनानि बरगो तिनि गसिवै याप्रि सवै जोंबाय याप्रि सेनानि बागै बरक गसिका आबो बेलाय जों जेरै खासलां मोसावो जों तंथगो ताम होनैबा तिप्रासारकनि मानथाय जेफ्रु तिप्रासारक थामसा अंशकनाय अ सालनो माननाय तिनि 2021 बिसि पाइथाकनानै नाय दङ बाबो पाइथाकनाय तिप्रासारक थानसाबो ngै पाइनाय जों सालसे अबनि यागनो हकै जों ग्रेटर तिप्रालेन माननाय अबचिनि सुमाय चिनि दफानि बागै चिनि सुमाय चिनि दफारंनि सुमाय चिनि वानसकमानि चिनि नाहारमानि जों सालसा जों यगनाय चिनि हाना सुंमाननाय बायथांनि नायकलमा सारा त्रिपुराव अबनंनाय पाइथाक रेली खाना हेंगेनो जों 7टा सानजानि 7टाव रेल कानाय इन तंखा खानानो जों दिल्लीनि बागै थाङै दङ आगेराव गोबांमा जागावनो बाइक रेली खायका गोबांमा पलिटिकल डिस्ट्रिक्ट बाय फियाबा वाइनि वाइथाम चिनि डेट चन जोंमानिउलो चिनि तेलेमुरा पलिटिकल डिस्ट्रिक्ट नि बागै बेलायनो कापाल काहाम जों पाइथाक रेली खायनानि सुजुग मानखा थांनानि सिगां सालसा सिगां रेली खायनानि सुजुग मानमाबाय तावैसा तामनि बागै जों ग्रेटर तिप्रालेन तामनि बागै नां
जों दिल्लीयाव तां बागै थांनानै नां दिल्लीयाव तां बागै साननाय ग्रेटार टिप्रालेण्ड तां बागै साननाय आबोनो तो इसा चिनि ओ काइथाम विधान सभानि ओ पलिटिकल डिस्ट्रिक्ट नि लुकुरक वांसा टिप्रासा हाफां आईबी सीआईडी जतननो सेंट्रल इंटेलिजेंस रनो जों तो इसा खुमजुर फगै रिनानि नाय दङ ताखुते बकुसं खोनावनो नरक जतन साइमन बायखाना आगे जों 1100 जन थांना दंमोन दिल्लीयाव खोनाव 1500 जना थाङै दङ दिल्लीयाव 1500 जना शिलंनि आसामनि दिल्लीनि यूपीनि हरियाणानि अबायके टिप्रासारक फाइनो इंगिया फान आरो 10-15 हाजार हाइचिनि टिप्रासारक आरो कुथुमलाय दङ फाइनाय 29 तारिखनि जों आरो जतन मालायनि ताखुते बकुसं एके ताकुक देबु खुक्सं लास्ट फाइट ओ फाइट खायके टिप्रासार कमानाय ओ फाइट खायके चिनि हानो जों कमाय थांनाय जों बुइबे सिलिं अंनाय आबोनि बागै बुबाग्रानि साइत्यक ममे जों ताबक फनुफ्राय अबो पुला हाय फनुने बागै ताबक चिनि लगे आईपीएफ ति रग बाहायनो बरक बाहायनो चिनि लगे थाङै दङ ताबक टिप्रासार 90% थामसा ताबक 90% थामसा खायमा का बुबाग्रानि तुइ फांबाय बरक जानाय चिनि ग्रेटार टिप्रालेण्ड बरक जानाय चिनि मानथाय बाइके मायांनाय चिनि मानथाय जोंताबो वाइसा नायलायनाय ताकुते बकुं आबानि बागै तिनि न बायरिलि बेलाय खेनांमानि जबदा आमचनि ताकुते बकुं संन जोंताबो थांचा जों टिप्रासा जों ग्रेटार टिप्रालेण्ड नांगो जों टिप्रालेण्ड नांगो अबनो हायना हाय मयतो खयरिनानि तिनि एबं चिनो अरब तेलामुरा पलिटिकल डिस्ट्रिक्ट सिमिया सारा त्रिपुरानि लुकुरंनो हायना हाय खोना थांगिया सानि सिगां ससियेल मीडिया तै मीडिया बिसिं तै इच एंड एवरीवन मोबाइल खोलावै तिनि नरक पोस्ट खायदि जानि देर फेसबुक जानि दे व्हाट्सएप नरक पोस्ट खायदि तिनि नुरेलिनो सारा त्रिपुरानि बरक हायना हाय चिनो रेलिनो नगै खा बासाथुन सबा पूरा टीटीडीसी एरिया सारा त्रिपुरा जों सिरनाय जे ओम जायबो जों ग्रेटार टिप्रालेण्डनि खरनो दिसाङै कायसा बाइक रैली जतनो जों सिरनो बायनो तिनो बाइक रैली जों ओ बाइक रैलीयाव जतनो जों मयतो मालनार लायनाय एक्सिडेन्ट नंलायतै जों नायनो जों बाइक रैली मा खालायनाय कायसा कोना सानाय सिनि बुबाग्रा दंसाक नमंकिर मंसाबो गरै ताय आं क गोबां सालियासो क सायनानि कर नारखा थाङै दं जिनि खरंनो जों कप्लाय खेनेन ओ खरंमा भाइ कप्लाय खेनेन कै खरंमै खरं यासा लाखिन के आ खरं कप्लाय खरं आं चिरको के ओइ नों बरो संगै अरसे हिय के आ खरं कुनु लिउख्रै आवन बगै नों बरो के आं अरो गै यांसे निते खरसा दि यासा लाखिन के से आ खरनो लाउड खलाय जों आरो कप्लाय खलाय चिनि तिप्रा गाडे तिप्रा खरनो जों कुसु कप्लाय खलाय माने आवन बुवार नायमानि आवन बगै जों केबो केबो कतर चिकर हिलायबै बपट कतर बपट चिकन बनिले पावर दं आले पावर करि हिलायबै चिनि सिनिम काहे तंनाय जों तिप्रासा चिन नाहार म काहे तंनाय थानसा आवन चिनि कासि यगनाय लामा आवन बिसितिर बसकंगो चिनि बुबाग्रा जे नाहार मानि गाडे तिप्लेन सबा थांनान बगै जे खरंनि माने अ खरं न बासा थांमा एखाय नगो तंगै सुरि तंदि बासा थांमा नैके थाङै लगिरि नान नांनाय आवन बगै न जों गेनेके कतर चिकन हिलायबै चिनि तिप्रासा गाने जों हामजानाय नांनाय जेसा पार्टी लिडार फरं दं जों बरम बरम ने नांनाय बरम निमन बिसिति जों थानचांमान बिसिति जों साल कप्लायनाय आवन बे बसका जरगो चिनि बुबाग्रानि आंगाबर बारबर मासौ प्रोग्राम दं थाङै के लास्ट फाइटिंग जे बुबाग्रा सामानि आ लास्ट फाइटिंग मिनिंग तामो के आनि बुखाक्ति के ओ मिनिंग आं जुग बाय खेमेराव मान हिंजागो ताइ के आगे जों कामेराव खनावो ओ साइरं खगो ओ थुनाय रबाय मानजा खो जुग बाय खेमे मानजा खाबा पुनतान फना हामरि मालि आता हिन खनाव के आबो जुग बाय खेमे के 2023 आबो जुग बाय खेमंनाय थैके थै थांखाय थां आबो ग्रेड टेबलेन मारनि जरा आबो बेखौ जराव जों हामजा लायन जरासे नासिन लै पटक लै बनो सेजा लै बुलाय तक लायन जराया जों थांजों जरासे तिनि बगे सुंसितों आगे हाकसन सुनिने बेले खाथुम होमा दंखा Belai limited, amun bagi jesikan